गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन आंनि चेनेलाव बरायफिननानै लानाय जाबाय। आंजों दंफायो दा UTOनि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारी। बिथांजों आङो दिनैहाय जोंनि BTC आव जेरैबायदि सोलिगासिनो दङ, गुबुन हारिया दिनैहाय बे गामि दानख'नाय बा सुसननायनि बारै आं दान्दिसे बिथां मार्कुस बसुमतारी UTOनि आफादगिरि बिथांजों आं दान्दिसे बिनि बारै सावरायलायनि। थौदि बिदिब्ला जों एसे सावरायलायनि। नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय UTOनि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारी। बिथाङा आंनि खाथियावनो दङ। बिथांजों आं दान्दिसे बे जितु BTC आव दिनै गामि दानख'नाय बा सोसननाय बिनि बारै एसे नोंथाङा मोजाङै फोरमायनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। गिबियाव खुलुमबाय आरो नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमखौबो जों UTOनि जानानै साफ्रोमबो जों गाहाम मोनसानायखौ गिबियाव बावबाय। जाबाय नोंथांनि बे कुइसना बिराद जोंनि थाखाय गोनांथि। माने थांनाय BTR रेकर्ड मथे जेनाखि वान अफ दा माने मोनसे बेखौ क्ल'ज होननानै बुङो। दा बेवहाय माने गामि दानख'नाय आरो दाजाबनाय होननाया दंफायो। दानख'नाय बुस्थुआथ' जोंनि थाखाय जोबोद खहा गोनांखा, बयबो मिथिखागौ। दाजाबनायाला जोंनि थाखाय मोजां। दा जोंनि UTOनि जेनाखि मोनसे साननाय आरो जेनाखि बै समाव जों एप्लिकेसनबो होदों, मेम'रेन्डामबो होदों, बेवहाय जों होनदों गामिखौ दानख' खिन्थु एकर्डिं टु 1951 सेन्सास मथे खालामनांगौ। मानोना जुदि 1951 सेन्सास मथे जुदि बे गामिखौ पपुलेसनखौ नायनानैहाय जेरै दानख'योब्ला बै समाव जों अलरेडि 80% 90% खा 1951 सेन्सास मथे। दा बे क्ल'ज मथे बिसोरो बुंदों जे जेनाखि 50% ट्राइबेलफ्रा गैया बेखौ BTRनिफ्राय बा BTCनिफ्राय दानख'गोन। दा दे थिगैनो दं, जाथों। बिदिब्ला जों मा खालामनांगौ? जोंनि डिमान्डआ बेनो जे 1951 सेन्सास मथे जानांगौ। बियो 1951 मथे गामिखौ दानख' आरो दाजाबबो। जुदि बेबायदि जोङो बयबो डिमान्ड खालामनानै, बयबो जोंनि जेसेबां जातीय संगठनफोर दं ज' लोगो लानानैहाय जोङो जुदि बेबायदि डिमान्ड खालामनो हायोब्ला जोंनि थाखाय फारसेजों नायोब्ला बेयो प्लास माने जों मोनदेरगोनसो रासिन। गुवाहाटि बादियाबो जोंनि गासिनबो, जायनि फलावहाय आसामनि चिफ मिनिस्टारानो मा बुंदों बियो बिश्व शर्माया ट्राइबेलनि हा बे बर'नो, कार्बिनो, राभा, गार'नि बिसिनि हायावसो जों थागासिनो दं होनना बुंदोंमोन ना। दा बिनि थाखायनो बुंदों बियो, जिहेतु बे माने डाटा 51 सेन्सासाव नायलानो नुजोबखायो। माने जों बै समावनो मेजरिटिखा। दा बिसोरो प्रेजेन्ट जेनाखि सेन्सास मथे बिसोरो बे बुस्थुखौ मावनो नागिरदों। दा बेवहाय अलरेडि जायफ्रा दं न' डाउट बिसोरो मेजरिटि, खिन्थु जायफ्रा दं पपुलेसनाव बांसिन नंगौ, खिन्थु बिसोर जायफ्रा दं बिसोर इलिगेल। बे आंनि खोथा नङा, आयेनानो बुङो बेखौ। बेयो जाहैबाय आयेनाव बुंनाया खारन जाहैबाय 1886नि आसाम लेन्ड ल' रेगुलेटिं एक्ट चैप्टार 10 मथे जाय नन ट्राइबेल, जाय नन नटिफाइड क्लासफ्रा जोंनि बे हायाव दङ बिसोरो गासिबो इलिगेल। बिसोरो आयेनखौहाय बारसिगांनानैहाय आयेनखौहाय गेम केयार खालामनानै आयेनखौ मानिया मालायनो जोंनि हायाव दङ, ट्राइबेल हायाव। दा बिसोर अलरेडि दायनिगिरिखा। दा बे आंनि खोथा नङा, बे आयेननि खोथा। प्लास गुवाहाटि हाइकर्टआबो बे खोथाखौ बुंदों। दा दिनैहाय जोंनि बे BTC ओनसोलावहाय 18टा बेल ब्लक दङ। ओमफ्राय बिनि अनगायैबो माखासे माने जायनाखि बेल ब्लक एरिया गोलैयाखै, बेयो 20%सो हाबदों आरो 20%सो हाबनानै दं। खिन्थु बेखौ जुदि जों नायोब्ला 51 सेन्सास नायोब्ला, 1951नि सेन्सास नायोब्ला बे हायाबो जोंनिखा, जोंनो मेजरिटिखा बै समाव। ओमफ्राय दा बे प्रेजेन्ट दाख्लि नुबाय गभर्नरजों रायज्लायदों, बिसोरो मा बुंदों? CM जों रायज्लायखांनानै फैनानै मा बुंदों बिसोरो डायलग होबावदों, बेल ब्लकखौबो उठायनानैहाय बे बेल ब्लकनि हायावबो माबानांगौ, जेनेरेल खालामनांगौ। बे जागोन नामा? जाया। जुदि बियो जुदि आसामाव बेल ब्लकनि हायावहाय बे नन ट्राइबेलफोरनो सेम जायानाखि नन नटिफाइड क्लास बिसोरनो एखे जुदि स्टेटास होयोब्ला, हानि राइट्स होयोब्ला अल इन्डिया जाजोबनांगोन। अल इन्डिया एखे ट्राइबेलफोरनि राइट्सआ, अल इन्डिया एखे। दा बे अल इन्डिया बेसिसाव बेखौ खालामनांगौ। बेवहाय बे
जोंनि बिश्व शर्माया बुंब्लाबो मा जानो खालामनो हागौ खिन्थु बिखौ जोङो नांब्लानो बियो गावनो बाध्य जानानै बियो माबानांगोन बेखौ बे आयेनफोरखौहाय उथायफिननानै लाजोबनांगोन दा बेनिखायनो जोंनि खावलायनाय UTOनि जोङो बेवहाय गावजों गाव एना एनि जाया मालिनो जोङो गावजों गाव बखिलाया मालिनो जों ज' जानानै खौसेयैहाय जोङो नांनांगौ आरो बर'नि थाखायबो नांनांगौ आरो दा एट प्रेजेन्ट जोङो 2012निफ्रायनो प्रदुत कुमार बरानि जों लोगोसे जों जिनाखि बेल ब्लक केसखौहाय होनानैहाय 2019 सनावहाय जोङो जिनाखि अर्डार मोनबाय इन्ट्रिम अर्डार बेखौहाय जुदि जोंनि बे बिटिआर सरकारा गोसोब्ला गाबोननो इमप्लिमेन्टेसन खालामनानैहाय बेखौहाय जुदि मावोब्ला हाइकर्टनि अर्डार मथे बेल ब्लकनिहाय जों गाबोननो मेजरिटि जायो नोङो दा होखार सरकारखौ जों बुङाखै होखारनाया सम्भब नङा भटार लिस्टखौ दानलाय दिनैहाय भटार लिस्टखौ लानानैसो दिनै मा जोङो सेन्सास खालामो ना भटार लिस्टखौ लानानैसो दिनैहाय जोङो 70-30% जानानै दं बे जोंनि बिटिसि ओनसोलाव दा जोंनि बुंनांगौआ बेनो दा जों खौसे जानांगौ बिनि एगेन्स्टआव गसंथानांगौ आरो दंबावोसो नै माबा जोंना मा होनो बबेनि राजा ओंखारखो डुप्लिकेट राजा बे बिटिसि दाथ' जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेखौबो कमतापुर लेन्डआवहाय सोनायनि खोथा बुङो नोंथाङा बिनि सायाव मा बुङो दा बेनो आसरित दा बिदिया मिनिनो ना मा रागजोंनो माने दिनैहाय मिनिफ्लांबाय आङो खारन जाय बुस्थु जाया आरो खिन्थु जाया होननानै जों थालाबो जाया जोङो बिनि एगेन्स्टआवहाय गसंथानांगोन दाख्लैबो नुबाय जोंनि निउसआवहाय माखासे आट्रासननि लिडारफ्रा प्रसेसन होलायदों माबा होलायदों माबा जाय कमतापुरनि एगेन्स्ट बिसोर हुसियार होलायना होनदों बिसोरो मा बुङो बुंबाय थाथों जों नेटा बुंनांगौआ मा जोंनि बेल ब्लकखौ गासैबो खालि खालामनांगौ बिखौहाय आयेनानो दंखायो बेखौ हाइकर्टनि अर्डार मथे बे खामानिखौ मावनांगौ बिनिखायनो दा जोङो बावैसोनो दा जोंनि गुवाहाटी हाइकर्टनि अर्डारखौ मोनखांनानैबो आसाम बे स्टेट गभर्नमेन्टआ बिसोरो मावाखै खामानि खारनानो बेनो माने ल'आबो जेनेबा बे कर्टफ्राबो गासैबो बे सरकारनि आखायाव थायो नालाय दा बिसोरनो दिनैसिम जोंखौहाय बेबायदि जोंनिफ्राय प्रेसार मोजां मोनैखाय हयथ' हाइकर्टनि अर्डारखौबो मानियाखै दा जोङो सानो बावैसोनो जोङो सुप्रिम कर्टआव थांनायनि माबाखौ लादों सुप्रिम कर्टनिफ्राय खनसे जुदि अर्डार लाबोबायब्ला बे इभिक्सना जुदि जायोब्ला जोंनो गाबोन बे माबायावहाय जोंनि एरियायावहाय 18टा बेल ब्लक दं जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय 18टा बेल ब्लकआवहाय जोंनो मेजरिटि जाफैयो ओमफ्राय आरो दा जुदि जोङो मेजरिटि जायोब्ला आं सानो बर'लेण्ड बिनियावबो बेवहाय जों जुदि मेजरिटि जाखायोब्ला आसाम सरकार भारत सरकारफ्रा बाध्य जानानैहाय बे बर'लेण्डखौहाय होनो बाध्य जागोन दा जेनेबा नैबे जिहेतु प्रमद बर' दिनैनि बे सरकार थानायखौ जिहेतु नैबे दा कमतापुर लेन्ड बिनायनि सोमोन्दै बावहाय नैबे कच बिहारनि राजाया जे दिनैहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंनि बिटिसि आसामनि गुबुन गुबुन जायगाखौबो दिनै बिथांमोना सिख'नो नागिरदों बा जोंनि बिटिसिनि मोनसे क'क्राझारजों चिरांजों सेनो नागिरदों दा गुबुन हारि होनना बुङोबा राजबंशिफ्रा दा दिनैहाय प्रमद बर'आ दिनै बिनि सायाव जेबो बुंनायनि माबाखौ नुनो मोनाखै नोंथाङा मा बुंनो सानो बाव दा प्रमद बर'आ मा बुङोबा मा बुङा बेखौ जोङो बुंनांगौबो दरखार गैया मानोना बिथाङा दा रुलिंआव दं ओमफ्राय जायफ्रानाखि होनो नागिरग्रा बिसोरजोंनो दंफायो नालाय बेनिखायनो हयथ' बे गोसोजों बेखौहाय जाजानो लुबैयाबाबो हयथ' सायावहाय बुंफोरनो हाया दा खिन्थु सिगां नायोब्ला आरोखि जेनेबा जे बिथां प्रमद बर'आ बिनि बिसय आं फंनैसो बुंनो सानबाय खारना जाहैबाय जों जयैहाय सानसे समाव 6 जनगोष्ठीनि ST होयैनि थाखाय होनाङैनि थाखाय आरोखि जोङो जयैहाय दिल्ली सनापुराव ज' आन्दलन खालामदों आरोखि दिल्लीयाव जों धरना हैदों सनापुराव मास गेदारिं जादोंमोन बहायबो जोङो पार्टिसिपेट खालामदोंमोन बहाय बिथाङाबो दंमोन दा बेफोरबायदि स्पिरिटखौ नुयोब्ला ओमफ्राय एफा बोसोर बियो 10 बोसोर बियो आन्दलन खालामबोबाय दा बेफोरखौ नुयोब्ला जों सानो आरो बेहाबो निस्सय माबा थानो हागौ सोर मा बुङा बेखौ बुंनो हाया मिथिया सोर माबोरै मोनदों प्रमद बर'खौहाय
आं बेखौ बुंनो थाङा आरो मिथियाबो खिन्थु आं जा मिथियो बे फंनैसो खोथाखौ आं बुंबाय आं बेखौ लोगो मोनदोंमोन जोङो ज' ज' आन्दलन खालामदोंमोन ओमफ्राय बे हिसाबै आंनि एसे फोथायनाय दं बे निस्सय बे कमदाफोरनि सायाव बेबो हयथ' गोजोननाय गैयागोन खिन्थु बिनि सायाव जों गासैबो डिफेन्ड खालामनो हाया जिहेतु बियो दा पलिटिसियान जाबाय दा गावनि लाबनि थाखाय ओरै ओरै खालामनानै मा खालामगोन जों बुंनोबो हाया खालामनोबो हागौ खालामा जानोबो हागौ दा बेनिखायनो जोङो दा बिनि एगेन्स्टआवहाय एकदम बयबो खौसे जानानैहाय गसंथायाब्ला सोमावसारनायाबो खिन्थु बे भाइलेन्ट नङा डेम'क्रेटिक प्रसेसआव जों जुदि सोमावसाराब्ला हयथ' बे बिजेपियाथ' मा बिजेपि सरकारा गोसोखां हायो जेरै 370 काश्मीर बादि मोनसे स्टेटखौनो बिसोरो संबिधाननिफ्राय 370 आर्टिकेल 370खौ आउट खालामनानैहाय बिसोरो मा खालामगोन दा दानि बुखावनानै मोनसे स्टेटखौनो बुखावनानै बिसोरो मा खालामो इउनियन लादाख ओमफ्राय ओरैहाय जम्मु काश्मीर दा बेखौनो जोङो बै राजबंशिफोरनि बुंनायखौ मिनिफ्लांनो हागौ खिन्थु जोङो सिरियास थानाया मोजां आंबो मिनिफ्लांदों माने बेखौ माने बिसोर सानदों आंनि मिनिनायनि खारना जाहैबाय बिसोर सानदों जों गैया जोंनि 5,000 जन मानसि थैबोबाय बेयो खालि जोंनि बे आबसुनिफ्राय नङा जोंनि बर'फ्रा उपेन ब्रह्मनिफ्रायल' नङा आन्दलना 1967निफ्राय पिटिसिएनिफ्राय बिसोर उदेसल डिमान्ड खालामदों दा जों बेखौ जुदि नायोब्ला जों दिनैहाय 53 इयार्स जाबाय जोंनि आन्दलन खालामनाया आरो नोंथांमोनाबो खालामदों एफा गोबां सोमावसारदों बुहुमावनो नोंथांमोननि जेनाखि आन्दलन एनडिएफनि आन्दलन खालामनाय बिनि दाना बुहुमानो बर'खौ सिनायदों एफाग्राब सेक्रिफाइस खालामदों दा दिनैहाय बेफोरबायदि खालामसेयावहाय जोङो बे बुस्थुनि थाखायनो बे हानि थाखायनो बे एरियानि थाखायनो बर'नि थाखायनो बे हानि थाखायनो जोङो नांदों जोंनि बिदा फंबाय बिब' फंबाय बयबो नोंथांमोन बायदियाव नांदों नै बेखौहाय जोङो स्लटनि बिसोरो खमथाफोराव हरगोन नामा जों सोरबा होनो हाया जाया जोङो बयहाबो बर'नि थै दं खिन्थु बे बर'नि थै दं होनब्लाल' जाया जोङो निस्सय बे बर'नि थैखौहाय जोङो एकदम ट्रु सेन्सआवहाय माने बेखौ बाहायनांगौ ट्रु स्पिरिटआवहाय जोङो बाहायनांगौ माने आं बुङाखै गावथारलायनाय बुथारलायनाय बिदि बुङाखै आं मा बुंदों जोङो थैया गरम जानाय जोङो निस्सय जोङो डेमनस्ट्रेसन खालामनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ डेम'क्रेटिक प्रसेसआव दा बेवहाय जोबथारनायाव आं नोंखौ मोनसे खोथा कुइसन सोंनो नागिरदों दा जेनेब्ला नोंथाङा UTOA आफादा दिनैहाय गोबां रिलिफनि बारै सिसुबारि रिलिफनि बारै आं खोथाखौ सोंनो नागिरदों बेवहाय नोंथांखौ सम सम प्रेस मिट बा गुबुन बाव सिसुबारियावबो थांनानै नोंथाङा सम सम खबर लाहोयो दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो सिसुबारियाव आं नै सानथामसोल' जादों थांनानै फैनाया बेवहाय थांनायनि खारना जाहैबाय AIPनि मोनसे प्रग्राम दं आरो दा बेखौहाय जोंनो हस्ट खालामगोन जोंनो अर्गानाइज खालामगोन आरो बेयो जाहैबाय कमिउनिटि मबिलाइजेसन ओमफ्राय मोनसे जाहैबाय हिउमेन राइट प्रसेस बे मोननै टपिकखौ लानानै बे मोननै टीमखौ लानानैहाय जोङो 100 जन जोंनि ग्रास रुट बे ग्राउन्ड लेभेल कमिउनिटि लेभेलावहाय जोङो बेखौहाय ट्रेनिं काम एवारनेस प्रग्राम मोनसे लादों बेखौ जाहैबाय जों 5 तारिख सेप्तेम्बर खालि सिसुबारियाव नारायण सिसुबारि बेवहाय खालामगोन आरो खारना जाहैबाय बिनि माबाखौ बे एवारनेस प्रग्राम प्लास ट्रेनिंखौ खालामनायनि खारना जाहैबाय माने जोङो बयबो मिथिगौ जोंनि हिउमेन राइट्स जोंहा बिराद राइट्स दं जोंहा मोनथाय दङ इन्डिजिनियास थागिबि हिसाबै नाथाय जोङो बेखौ A to Z मिथिया जायनि फलाव जोङो समावहाय जेरैबायदि नांगौ प्रपार डिमान्डखौ जों खालामनो रोङा बा मिथिखानानैबो साहसान सोहैया खोथाखौ बुंनोनो साहसान सोहैया जोंनि बे गामियाव थानाय बा जों माखासे जे जोंनि लेखा गोरों मानसिफ्राबो बिदि जायो दा बिनिखायनो जोङो बेवहाय जोंहा राइट्स मा राइट्स दङ जेनेबा जोंहा आं बाराखौ बुंला बे मोनथामसोखौ उदाहरन होनो आं मोनसे जाहैबाय जोंना लेन्ड राइट्स बेल ब्लक नाम्बार 2 जाहैबाय जोंना माबा दं फरेस्ट राइट एक्ट 2006 ओमफ्राय नाम्बार 3 जों मोनसे एट्रसिटिस एक्ट बे मोनथाम बुस्थुखौहाय जों होनांगौ मानो होनब्ला बेफोर जोंनि थाखाय डेलि लाइफआव बिराद गोनांथि दा बिराद गोनांथिथार दा बेखौ जोङो
बे आयेनफोरखौहाय जोङो माखासे बुस्थु खोन्थागोन स्पेसियेलि आं दा मोनसे खोथा बुंनो नागिरदों फरेस्ट राइट एक्ट 2006 13 डिसेम्बर सिम जाय बर' बा नन ट्राइबेलफ्रा मोनसे फरेस्ट हायाव दंमोन बे हाया बिसिनि जायो खिन्थु जायफ्रा नन ट्राइबेल जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोरो बैसिम 13 डिसेम्बर 2005 सननि 13 डिसेम्बरसिम 75 बोसोर थानायनि प्रुफ होनांगोन बिसोरो अब्लासो बे हाखौ बियो थानो मोनो आरो बे हायाबो बिनि जायो थिग बेबायदि खिन्थु 2005 सननि 13 डिसेम्बरनि उनावहाय जेरै बर'फ्राबो बबेबा मोनसे फरेस्ट लेन्डआव थाहैदोंब्ला खिन्थु बेबो इलिगेल जायो बेबो होखारजायो आरो दा नैफोरबायदि खोथाखौहाय जोङो बे जोंनि गामिनि ग्राउन्ड लेभेल बे गामि लेभेल कमिउनिटि लेभेलावहाय जों बेफोरबायदिखौहाय 100 जननो जों खोन्थाजानगोन आरो बेबायदिनो जोङो सम सम माने जेराव मालाबा सुबिदा मोनब्ला गुबुन गुबुन गामियाव थाङो बेबायदि प्रग्रामखौ लाबाय थागोन जाहाथे बि एवारनेसनि दारै जोंनि मानसिफ्राबो आयेनखौ मिथिनानै थाथों जाहाथे आयेनखौहाय भंग दा खालामथों तो रायजोफोर नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ दिनैहाय गामि दानख'नाय बा सोसननायनि बारै बिथाङा दान्दिसे UTOनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा दान्दिसे गुवारै खेंफोरथिखौ होलांबाय आरो बेजों लोगोसे सिसुबारिनिबो माखासे खोथाखौ खेंफोरथिखौ होलांबाय तो आंनि चेनेलाव नोंथांखौ दान्दिसे सम होनायनि थाखाय आं नोंथांखौ हामबाय होननानै बुङो तो लोगोफोर आंनि भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि